लोगोफोर खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्सिना ब्लगाव भिडिअ होयो गोबाव जादोंमोन। आइथाबारियाव थांनो नागिरदोंमोन लोगोफोर टाइमानो बुहुत जालायलांबाय 12ता जालायलांबाय नेनानै लोगोखौ खानैबो थांसै जों लोगोआ फन रायलायगासिनो गोबाव जाबायमोन भिडिअ होथारिया लोगोफोर दिनैनिफ्रायसो होनलायनोसै टाइमखौनो मोनाखैमोन आरोना मायाव दोनगोन बेखौलाय गोलैजोबगोन कफि गानलायनाय गथ'नानै गोलैगोन आखाइजोंसो दांबावबायलै इयो आखाइजों दांनाङालै जेजों दांनांला मारै मारिना हो मारि गैया इयो हानांबायना मा खालामगोन दा इखो न'आव फैदो जोंनियाव मानसिखा गथ'फोरा नाथियाबारि जों स्कुल गोदो फरायनाया स्कुला जय नेबाय थादों मानसि ग्रुप जाथारदोंमोन हारसिं मानसि नालाय पानिखौ नायाखै मानसिफोरा दासो थांजोब्बाय गथ'फोरा सानैनि उनावसो जालायसिगोन जोंनियानो नों मा खामानि मावदो गथ' ओइ ओजा फाय इसोर सानैखौ जेरावबो नुयो होननाय जागोन इसोर सानैखौ जेरावबो नुयो थाबायबाय थादो जा कास जानो गंगाले गोजा रावबो नै जाखांबाय ना जाखांबाय गथ'आबो जदो बैबो माने ओंखाम जानो भितराव जा बैबो जबाय दं ओंखाम जानो नंगौ फैयाखैनो सानैमोनहा जों जानायखौ लानो मोनासै फिसाजोजो बिबनां जानायखौनो लाबाय आरो नोंहा मा नासो जादों अमा जादिया पापरा लाबासो दङ मा ओंख्रि जाखो